खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि खाम्फा बरगयारिया बुंनाय जे एबसु एनडिबिया बै समाव दाङाबाजि खालामदोंमोन जे हारि माहारिनि गेजेराव असान्ति खालामदोंमोन बे बाथ्राखौ लानानै खाम्फा बरगयारिया बुंदोंमोन आरो बिथाङा बुंबावदोंमोन जे बे समाव दिनैनि समाव बै समाव असान्ति खालामग्राफोरानो बे समाव सरकार सालायदों होननानै बाथ्रा बुंनायखौ लाना बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा बुंदों जे एबसुआ बै समाव एबसुआ गोजोननि थाखाय बा हाथियार मुक्त समाज दानो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन आरो बेनि अनगायैबो बै समाव हाथियारनि बेरेखा आरो हिंसानि जानाय बे हिंसानि बेरेखा गोजोनखौ हास्थायनानै हारि माहारिनि गेजेराव खौसेथिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन बै समनिफ्रायनो। अब्ला बै समाव खाम्फा बरगयारिया बहा दंमोन? खाम्फा बरगयारिया बै समाव सिमांनि रायजोआव उन्दुनानै दंमोन नामा होननानै सोंथि खालामदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। এতিয়া আগৰ সময়তো এফচুৱে অস্ত্ৰমুক্ত সমাজ গঢ়াৰ কথা কৈ আছিলে আৰু হিংসামুক্ত সমাজ গঢ়াৰ কথা কৈ আছিল। 2009 চনৰ পৰা মই তেতিয়া এফচুত আছিলোঁ। খাম্ফা বৰগয়াৰী ক'ত আছিলে মই নাজানো। সি যদি সপোনৰ দুনিয়াত ঘূৰি আছিলে ক'ৰবাত যদি বেলেগত আছিলে সি মই নাজানো। কিন্তু 2007, 8, 9 এইখিনি সময়ত বিটিআৰ অঞ্চলত ভাতৃঘাতক সংঘৰ্ষ হয় 100তকৈ বেছি মানুহ মৰিব লগা হৈছে। সাংবাদিক জগদীশ শইকীয়াক হত্যা কৰা হৈছে, তাক বডোচাক হত্যা কৰা হৈছে, প্ৰফেচাৰ বডোচাক হত্যা কৰা হৈছে, বহুত মানুহ হত্যা কৰা হৈছে এইখিনি সময়ত। তো ক'ত খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়াই শুই আছিল? 2007, 2008, 2009, 2012 आरो 2014 मायथाइयाव जेब्ला हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन बै दाङाबाजि जानायाव सोरनि सरकार दंमोन? बिथांमोननिनो सरकार दंमोन। अब्ला बै समाव मा खालामना दंमोन खाम्फा बरगयारिया? हारि माहारिनि गेजेराव सुग्लाय होनो थाखाय बा हारि माहारिखौ खौसेथि खालामनो थाखाय हारि माहारिखौ रैखाथि मानो होनो हायाखै होननानै सोंथि खालामदों बिथां प्रमद बर'आ। एबसुआ बै समाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथिखौ नोजोर बोनानै हारि माहारिनि गेजेराव गोजोनखौ नोजोर बोनानै बै समाव खौसेथिखौ नोजोर बोनानै खामानि मावबोदों। हिंसा मुक्त खालामनो थाखाय बै समाव खामानि मावबोदों। नाथाय बिथांमोना बै समाव सिमांनि रायजोआव गिदिंदोंमोन। बिथाङा जेन्टेलमेन बायदि गिदिंनानै दङमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। 2008 সংঘৰ্ষ হ'ল, 12 সংঘৰ্ষ হ'ল, 14 সংঘৰ্ষ হ'ল। খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া ক'ত শুই আছিল? এইবিলাক সময়ততো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ময়ে আছিলোঁ। এই সময়ত আমি শান্তিৰ কাৰণে মাত মাতি আছিলোঁ, সমন্বয়ৰ কাৰণে মাত মাতি আছিলোঁ। তেখেতসকলৰ ভুল নীতিৰ কাৰণে, তেখেতসকলৰ অপাৰিপক ৰাজনীতি কিছুমান পদক্ষেপৰ কাৰণে বিটিআৰ অঞ্চলটো জ্বলন্ত এটা অৱস্থালৈ গৈছিলে। বড়ো অনাবড়ো সৃষ্টি হৈছিলে, বিভিন্ন সমস্যাৰ সৃষ্টি হৈছিলে। খাম্ফা ডাঙৰীয়াই নিজে ভদ্ৰলোক হৈ পেলাই ঘূৰি ফুৰি আৰামছে এণ্টাৰটেইনমেণ্ট কৰি আছিলে। এইবিলাক কথা খাম্ফা ডাঙৰীয়াই নাজানিব। 2007, 2008 आरो 2009 आरो 2012 आरो 2014 मायथाइयाव जेब्ला हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन, गुलाय गुजाय जादोंमोन आरो बैखौ नोजोर बोनानैनो बर'आ जोनोम जादोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बिथाङा बुंदों जे हारि माहारिनि गेजेराव जे गोजोन आरो खौसेथिया जोबलांदोंमोन। बै समाव खाम्फा बरगयारिया बहा दंमोन? सिमांनि रायजोआव बिथाङा दंमोन नामा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनदों। दा एबसुआव बै समाव 2009 मायथाइयावनो दंमोन आं। बै समाव प्रमद बर'आ थामहिनबा बिथाङा जे गोजोननि थाखाय खामानि मावदों, हाथियार मुक्तनि थाखाय खामानि मावदों आरो बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा मिन्थिगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो खाम्फा बरगयारिखौ गोख्रों बाथ्राजों बुंदों बिथांमोना बै समाव फेइलर जादोंमोन। बिथांमोना बै समाव सरकारखौ सालायनो हायाखैमोन, जायनि थाखायनो बर' जोनोम जादोंमोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव प्रमद बर' बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। এতিয়া আগৰ সময়তো এফচুৱে অস্ত্ৰমুক্ত সমাজ গঢ়াৰ কথা কৈ আছিলে আৰু হিংসামুক্ত সমাজ গঢ়াৰ কথা কৈ আছিলে। 2009 চনৰ পৰা মই তেতিয়া এফচুত আছিলোঁ। খাম্ফা বৰগয়াৰী ক'ত আছিলে মই নাজানো। সি যদি সপোনৰ দুনিয়াত ঘূৰি আছিলে ক'ৰবাত যদি বেলেগত আছিলে সি মই নাজানো। কিন্তু 2007, 8, 9 এইখিনি সময়ত বিটিআৰ অঞ্চলত ভাতৃঘাতক সংঘৰ্ষ হয় 100তকৈ বেছি মানুহ মৰিব লগা হৈছে। সাংবাদিক জগদীশ শইকীয়াক হত্যা কৰা হৈছে, তাক বডোচাক হত্যা কৰা হৈছে,
প্ৰফেচাৰ কিবা বডোচাক হত্যা কৰা হৈছে, বহুত মানুহ হত্যা কৰা হৈছে এইখিনি সময়ত। তো ক'ত খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়াই শুই আছিল? 2008ত সংঘৰ্ষ হ'ল, 12ত সংঘৰ্ষ হ'ল, 14ৰ সংঘৰ্ষ হ'ল, খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া ক'ত শুই আছিল? এইবিলাক সময়ততো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ময়ে আছিলোঁ। এই সময়ত আমি শান্তিৰ কাৰণে মাত মাতি আছিলোঁ, সমন্বয়ৰ কাৰণে মাত মাতি আছিলোঁ। তেখেতসকলৰ ভুল নীতিৰ কাৰণে, তেখেতসকলৰ অপাৰিপক ৰাজনীতি কিছুমান পদক্ষেপৰ কাৰণে বিটিআৰ অঞ্চলটো জ্বলন্ত এটা অৱস্থালৈ গৈছিলে, বড়ো অনাবড়ো সৃষ্টি হৈছিলে, বিভিন্ন সমস্যাৰ সৃষ্টি হৈছিলে। খাম্ফা ডাঙৰীয়াই নিজে ভদ্ৰলোক হৈ পেলাই ঘূৰি ফুৰি আৰামছে এণ্টাৰটেইনমেণ্ট কৰি আছিলে। এইবিলাক কথা খাম্ফা ডাঙৰীয়াই নাজানিব। আজি চন্দন বৰ্মাই BPF ত্যাগ কৰিলে, অহা 12 তাৰিখত ইউপিপিলৈ যোগদান কৰিব, গতিকে কেনেকৈ আদৰি ল'ব? আজি মই দেখিছোঁ আৰু শুনিছোঁ যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই চন্দন गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।